गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरोना। बे बुस्थुखौ आंनो बानायनाय, ओमफ्राय बानायनानै एसे मोजां मोनदों नालाय गोसोखौ, बिनिखाय नोंथांमोननोबो एसे शेयार खालामनो नागिरदों आरो मा बुस्थु बानायदों। ओमफ्रायो जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नायबानो जाबाय, आरो जायफोरा नायनो मोजां मोना नोंथांमोना नायाबाबो जागोन। मोजां मोनिखौलाय मानोथो नायनो न' लोगोफोर, मोजां मोनग्राफोरा नायबानो जाबाय। माने ब्लाउस बानायदों आं लोगोफोर, आखाइजोंनो सुनानै बानायदों आरो, मेचिनबोथ' गैखाया नालाय बेनिखायनो आखाइजोंनो बानायबाय। ओमफ्रायो नै बेखौ बानायदों आरो आङो, बियो माबामोन आंनि स्कार्टमोन। ओमफ्रायो बारा गाननाय माने गाननायानो जाखायासै आरो बेफोर स्कार्टखौ बहा गाननो, समाया सदेरानो। आङो माबायावहाय अर्डार खालामनायाव जा मोजां नुखानायमोन आरो, माबायाव फ्लिपकार्टआव खालामदोंमोन, ओमफ्राय जि मोजां नुनायमोन, मोजां नुनानै अर्डार खालामना लाबाय। ओमफ्राय दा जिया मोजां नङा आरोना, गानथाव जाया। ओरैनोलाय गानबालाय गानजायोमोन, नाथायबा आं समायनाय मोनासै आंजों, बेनिखायनो गानासै। बेखौनो एसे हासिनानै ओमफ्राय आं ब्लाउस खालामबाय। ओमफ्राय बेखौ ओरैनो मालाबाफोर भिडिअफोर बानायबोला फास्राफोर लानांगौ होननानै बेबायदि हानानै दोनदों, नाथायबा सुथ'वाखै रुगुङावहाय। नैबेबायदि सुना लाबानो बेबो एसे लाजाबायगोन नालाय, बिदि सुना लानांगोन आरो। ओमफ्राय दा ब्लाउस बानायनायखौ एसे देखायनोसै आरोना नोंथांमोननो। नै ब्लाउसआ बेनो आंना। बेखौ देखायथारो ना होमबा न' लोगोफोर। ब्लाउसआथ' बियो दोंखायोमोन आरो, बोराय जाबाय दे लोगोफोर ब्लाउसआ, अब्लाबो देखायनाय जाबाय। बियो आखाइया गोलावमोन ब्लाउसआ, ओमफ्राय बिनि आखाइखौ आं गारजोब्बाय। ओमफ्राय गारजोबनानै नै बेबायदि आखाइ बानायनानै लाबाय आरो, नै बेबायदि बानायनानै लाबाय। आजिखालिथ' बिदियानोसै न' ब्लाउसआ। ओमफ्राय बेखौनो एसे गाननानै देखायनोसै आरो आं नोंथांमोननो, आंजों समायगोन ना समाया। दिनैनि भिडिअआ एकदम सिम्पोल, जेबो गैया, मिरामिसबाबो एसे नायसाबबानो जाबाय। जायफोरा मोजां मोनो, मोजां मोनग्राफोराथ' मिरामिस भिडिअबाबो नायखायो न' लोगोफोर, मोजां मोनैफोराथ' आरो हाजार मोजां भिडिअबाबो नायखाया। ब्लाउसखौनो आङो गाननानै फैबाय। ओमफ्रायो मोजां मोनदों आरोना आङो बिरादनो, आखाइजों सुना लाबोबाबो गाननो मोजां मानि जादों नालाय। बे माबा ब्लाउसआव उनथिंजाय बिबार दंखायो नालाय, बेजों एसे मिलायसिननाय बायदि मोनबाय आरोना। नै नोंथांमोनाबा माबायदि नुदों आं सुनाय ब्लाउसखौबा? उल्थासो लाबाय। मिलायबायथ' न' लोगोफोर? जायोहाय बे अनजि बुरि मानसिनिया न' जाला मालाबाबो भिडिअ बानायनायाव उल्था गाननो जाबाय आरो। बे ब्लाउस सुनायजों आङो गाननानै मोजां मोनबाय नालाय, ओमफ्राय मोननैसो फट' लाहैनोसै बाहेरावहाय। माबायदि फट' लानाय जागोन बेखौबो नोंथांमोननो बेयावनो बेखौ लानांगौ नामा? इथि साइनो बाबाय। है ओरैनो ओरैसो थिखांगोन आं ओरै। लेथ्रा जोयो साहा मिथियादां। अ
नों खोमा बिबारखौ जोयो होननानै मिथिया होमबा साय दांखावना लाना जोब्रे जाबासो मिथिगोन बेफोरखौ हास'नांला आरो हास'नाङाब्रा गेब्लेजोबखागोन बेलाय नैबे गन बायदि थानाय हास'नाङा बियो गेब्लेजोबखायो बियो ओरैनो जाजाखाजानायसो ओरैनो जाजाखायो बै दाखोरखौल' नायनांगौ सिथाबनायखौ आरो बेखौलाय बोरै बासिबाय थायो ओमफ्राय आंहा गिनानै इदिसो सायो आरो क'क्राझारनि नै जोंहानि खोमा बिबार सायग्राया खोमा बिबार जाफेराखैनो बिसोरनिथिंजाय सायनोबो रोङा जानोसै जोंहा दानो ना लाबोनोनो लेस्रा फ्राय ओमफ्रायो नै खोमा बिबारजों नाजों रदबनाय खोमा बिबार ओंख्रि संनाय भिडिअ बानायलाय आब' होननानै बुंनाया नै दिनै आङो खोमा बिबार संनोसै नाजों नाथायबा खोमा बिबार खानायखौ देखायनो मोनासै खाग्रोखाबायमोन नालाय बेनिखायनो देखायनो मोनासै आरो ना नाखौबो फ्राय खालामनानै लाखाबाय नै साराया दंबायहाय थाव सेरनोसै नै ना एवखान्दा थाव गोसोम जासिगोन थावानो गोसोम जासिगोन संख्रि एसे होनानै एवख्रबग्रोनोसै ओमफ्राय दा खारै एसे होगोन आयु एख्लाबिर बिबारखौबो खानानै जानोनो मोनाखै अनलासो जानो आराम जायो नालाय बियो ओमफ्राय जानायानो जायाखै आरोना सानफोरावसो मिलायना अनलाया खारै होनोसैनो एसे खारै बारा होआहाय माहायल'सो ओरैनो रिमोनला जानायनि आन्था खोमा बिबारा गोदौगासिनो साखिनानै नायसिगोन गोथाव नुबायहाय ओरैनोबाबो गोथाव मोनखाथारो आं बेखौ दुन्दियासो गैया जाहैबाय आरो दुन्दिया थानायबा साबसिन जाद्रायबायमोन साखिनो लाबाय नै सामस बरिया टेस्टि आंखौ खोमा बिबार संनायनि भिडिअ बानायनो थिननाया नै आङो खोमा बिबारखौ रदबनाय संबा बेबायदि सङो आरो अनला संबालाय अनलानिया एसे बेलेग जायो गासिबो संनाया एखे रोखोमनि जाया नालाय ओमफ्राय आं माबायदि सङो बेखौनो देखायनाय जाबाय आरोना
जोब्बाय जोब्बाय ना खुलुमदो मोजां खुलुमब्रा खोमा बिबारजों नाजों मोनजागोन मोजां खुलुमनांगौ